जुदिहाय जोंनि जिबनाव जेरै गाज्रिफोर दङब्ला मैलाफोर दङब्ला बै बार्टिमास जाया माने हिजुमा थानायमोन जिसु लिंहरदों होननाय लोगो लोगोनो जिसुखौ लोगो हमनो थाखाय बे गावनि जोमनाय बे गाज्रि जिखौ फुनानै दोनबाय बियो दिनै जोङो जिसुनि खाथियाव जुदि जों फैनोब्ला जोंबो जेरै गासै गाज्रि मानिखौ जों नागारनांगोन जोंनि जे गाज्रि आखल आखुफोर जोंनि जे गाज्रि खामानिफोर जे गाज्रि खोथा बाथ्राफोर बेखौ जों नागारनांगोन जोङो बिसास खालामो जों बयबो जों फोथायो जिसुनि जायगा मोनसे फोथायनाय जोंहा दोङो आरो जुदि फोथायनाय गैयाब्ला जोङो फैनायबो नङामोन गिर्जा जनोबो फैनाय नङामोन फोथायनाय गैयाब्ला जोंहा फोथायनाय दोङो जिसुनि सायाव जोंहा मोनसे गिदिर फोथायनाय दोङो नाथाय फोथायनाय थाब्लाबो जिसुनि बाइबेल बुंनाय बायदि नोंसोरनि गाज्रि खामानिफोर नोंसोरनि गाज्रि आखल आखुआसो इसोरनिफ्राय बिसोरखौ गोजान खालामबाय होनना बुंदों जों फोथायो थिग जों फोथायो जोंहा मोनसे गिदिर फोथायनाय दोङो नाथाय फोथायनाय थाब्लानो मा जानो जोंनि जे गाज्रि खामानिफोर जोंनि जे गाज्रि आखल आखुफोर बिसोर जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय होनना बुंदों दिनै जुदि जोंनि जिबनावबो बेबायदि दङब्ला जोंनि गाज्रि खामानिफोर जुदि मावना दङब्ला गाज्रि आखल आखुफोरा जुदि जों दङब्ला लोंनाय जानायजों जुदि साना दङब्ला फेनाय मुवाफोर गय सादा बिरिफोर जानो हागौ गासिबो गाज्रि लोंनो जानो हागौ नाथाय गाज्रि मानो होनबा देहानि थाखाय मोजां नङा देहानि थाखाय गाज्रि बेनि सन्नायबो गाज्रि से करिन्थियान 12 बुंनाय बायदि जोंनि देहाया इसोरनि मन्दिर बे मन्दिरखौ जुदि जोङो लेथ्रा खालामोब्ला बे मन्दिरखौ जुदि सिफायोब्ला इसोरा बुंदों जायहा आंनि मन्दिरखौ नस्थ' खालामगोन आंबो बेखौ नस्थ' खालामगोन गिलु बालु बाथ्रा बियो गिलु बालु बाथ्रा खारन इसोरनि आत्माया जोंजों लोगोसे थायो जोंनि बे मन्दिराव थायो जों बेखौ हानायबो जों साफायै जों लाखिनांगौ बेनिखायनो जोङो नैबे समावहाय जों इसोरनि खाथियाव जों फैनो इसोरनि अननाय बिनि दैदेननाय इसोरनि आशीर्वादजों नागिरनो आरो जेब्ला जोङो बिनि खाथियाव जों फैगोन जिसुआ जोंनि खाथियाव फैगोन जों बयबो जों मेगन मिसिगोन जों बयबो मेगन मिसिगोन जोङो दसे सम जों बयबो सिरि सिरियै जों थागोन जोङो रायलायखौ नाङा जों बयबो सिरियै थानानै जोङो मोनसे गाव गावनि गोसो गाव गावनि जिबनखौ जोङो सानखांनो जे आङो माबोरै दङ आङो माबोरै सोलिदों आंनि मावनाय दांनाया माबायदि आंनि आखल आखुआ माबायदि इसोरा बुंदों जे नोंसोर संसारनि स्रां दिनै आङो स्रां जानो हादोंना हायाखै आङो स्रां होनो हादोंना हायाखै इसोरा दिनै जोंखौ लिंहरबाय नाथाय दिनैसिम जोङो बेसेबां सिगां इसोरनि बाथ्राखौ जों खोन्थादों जोङो जिसुखौ जों साखि होनो हादोंना हायाखै जोङो खनसे जों गोसोखांनो इसोरनि बाइबेल बुंनाय बायदि दिनै आंनि फोथायनाया माबायदि बेखौ जोङो नायबिजिरनो जों गाव गावनि गोसोखौ जों नायबिजिरनो इसोरनि बाइबेला बुंदों नोंसोरो जेब्ला बिनि खाथियाव फैगोन इसोराबो नोंसोरनि खाथियाव फैगोन जेब्ला जों इसोरनिफ्राय गोजानाव थांगोन इसोराबो जोंनिफ्राय गोजानाव थांगोन होनना बुंदों जायफोरा बेखौ नागिरगोन बिसोरो मोनगोन होनना बुंदों जायफोरा इसोरखौ नागिरो बिसोरो इसोरखौ मोनो जायफोरा इसोरनि खाथियाव फैयो इसोराबो बिसोरनि खाथियाव फैयो बे इसोरा अनखौ इसोर बे इसोरा बै बार्टिमासखौ जेरैहाय समाजाव खामानि मावनायमोन जेरैहाय सोखा जानायखौ होनायमोन दिनै जोंनि जिबनावबो जोंनि व्यक्तिगत जिबनाव जोंनि नखर जिबनाव बियो जोंनो सोखा जानायखौ होगोन जा गोबां समाव जोंनि नखरफोराव समस्या जायो मालाबा गोरोबनाय गैयै मालाबा अनलायनाय गैयै मालाबा शान्ति गैयै हौवा हिन्जावनि गेजेराव गोरोबलायनो हायै जोंनि ख्रिस्टियान नखरखौ गोबां जुदि बायलांनाय नखरखौ माने जों नुनो मोनदों जोंनि ख्रिस्टियान नखरखौ गोबां नस्थ' जालांदों सैताना ओरैबायदि माने गिदिर खामानि मावदों जोंनि नखरफोराव हौवा हिन्जाव माने गोरोबनो हायै मिलायनो हायै अनलायनो हायै अशान्ति शान्ति गैया नखराव इसोरा आशीर्बाद खालामगोन जेब्ला नों इसोरनि खाथियाव फैगोन जेब्ला नों इसोरनि अननायखौ नागिरगोन इसोरनि दैदेननायखौ जेब्ला नों नागिरगोन इसोरा थारैनो आशीर्बाद खालामगोन ओमफ्राय जोङो लोगोसे जों आरज खालामनो जोङो बयबो लोगोसे जों आरज खालामनो
इसोरखौ हामबाय होनो जों बिनि मोजां समनि थाखाय लोगोसेनो दिनै जोङो जि बाथ्राफोरखौ जों खोनाबाय इसोरनि बाथ्राफोरखौ जों ओरैनो खोनानोल' नङा नाथाय जोङो खोनाबाय बेबायदिनो जे जों मानिग्राजों जानो हागोन जों मानिग्राजों जानो हायो आरो अराय सम जे जोङो जिसु ख्रिस्ट'खौ जों साखि होनो हायो बेनि थाखाय जों आर'ज खालामनो ओमफ्राय जों बयबो जों लोगोसेनो जों आर'ज खालामनो सोरगो आरो बुहुमनि जोंनि बिगोमा अनसुंथाइ बिथांनिसिम जोंनि बोलोग्रा dan bismillah baik मोजां बिबुंथि मोजां जैसे apa namanya संनाय मोनाबिलि हरनिफ्राय segala keseluruhan seperti lagi saya lagi apa namanya Apa dan bisma fokus जोङो नैबे जोबथि समायाव apa जोङो मैयानिफ्राय लानानै apa दानि बे समाव लागि apa बेबायदिनि बाथ्राफोरखौ जों सोलोंबोबाय खोनाबोबाय apa बे गासैनि बाथ्राफोरखौ जों खोनासंनानै जों गोसोआव लानानै apa गाव गावनि जिबनाव जों बाहायनो हानाय माब्रैहाय ध्वंस खालामनो हागोन जोंनि न'खरफोरखौ माब्रैहाय खोख्लैनो हागोन apa गोथां सोरखौ माब्रैहाय मन'ग्राफजों मोनगोन सैताना नागिरबायदों आरो प्रभु दिनै गोबां जोंनि न'खरफोर नस्थ' जालांदों गोग्लैलांदों अशान्ति जादों गोजोननाय गैया न'खराव प्रभु गोबां दुखु गोबां जिसु गोदान जिउ जायफोरा प्रभु जिसुनि गोदानै सारि जाफिनो आफा इसोरजों अराय सम जों आफानि खोनानानै नोंनि अननाय नोंनि दैदेननाय नोंनि सिबादखौ लानानै जोङो अरायबो जों आवगायलांनो प्रभु जिसुनि आफानि गोथार जिउनि बोलो आफा इसोरजों बयनोबो दान खालामो आफा इसोरजों ओरैनो नङा नाथाय आफा इसोर जे प्रभु अराय सम जों साखि होनो हागोन थाना थासान्दि जेन आफानिखौ जों महिमा खालामनो हागोन प्रभुनिखौ जों गौरब खालामनो हागोन प्रभु फै आफा जों बयबो आफा जों साफ्रोमजों लोगोसे प्रभुनो थादो आरो आफा इसोरनो लागार आफानि गोथार जिउआजों आफा इसोरनो जोङो दैदेननो धन्यबाद प्रभु जिसु बे आफा इसोरखौ हामबाय होनानै आरो प्रभु बेबायदि आर'ज थाखाय गथायना आर'ज होसुथाय जिसुनि बिबार आमेन धन्यबाद